फै जास्ट मोनफैबाय एसे जायगाखौ एसे खोन्थालांसै ओरैजायनि मानसिफ्रा गोजान थाबायनांगौ ना गारिखौ इयाव दोनजोब्बाय स्टेन्डिं ओरैजायनि जों गासिबो ओरैजाय फैबाय दायो थाबायनायसो खोन्थानोसै ओरैजायनि फायार ब्रिगेडआबो रेडि ओमफ्राय ओरैजाय खोन्थालांबाय थानोसै फार्स्ट टाइम गेटजों हाबनोसै जोङो एबजेक्सनाव हाबनोसै फार्स्ट जोंनि गेटआव खोन्थाग्रोनोसै मोनफैबाय जों ओरैजाय बिनावजों रायलायना सान्दुङा खामसोगारबाय बेसे गोबाव जाखो जिरायनायालाय मेंबाय ओंखाम मोनजाना मोनजायाखै दाबो खैथाबो ओंखाम मोनजानोसैलाय जायगाया जोंना बबेखै माथो मा अबेबा खार नागिरबाय नामा मेडिकेलाव थाबनो थांना फैनि सासे मानसिनो खबर लानानै नंगौ बिबारा ओरैनो पारमानेन्टसो ना टेम्परारिलै मोजां नुदोंना नै दिनैथ' दायो जास्ट मालाबा दायो जाबाय टाइमा 10ता बारा मानसिथ' नुथ'वाखै बर्थमानसो दाहाय नुनो हागौ माखौबा दासो नै ओरैजाय रेडि बानायबाय दङ फिरफिलाफोरखौहाय ना जोङो दायो फार्स्ट टाइम बबेखै हाबनांगोन एबजेक्सनाव बबेखै एबजेक्सनखौ नागिरग्रोनोसै थौदो ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय मोनसे भिउसखौ खोन्थागोन र' ओरैजाय एसे खोन्थागोननि माबायदि भिउसखौसो खोन्थागोन बेयाव मा बुस्थु बेखौथ' मिथिनाय जायाखैना आं रावजोंबो आंनि गुबै महरै नुजाथिया बेखौ खोन्थानोसै आं बेयाव मानि थाखाय इदि खालामदों बेखौ बुजिना मोनाखै आं दायो बेयाव मा जागोनथाय बेखौथ' मिथिला ओरैजायनिफ्राय नै एसे मोजां खोन्थानोसै आङो जायगाफोरखौहाय ओरैजाय नै जायगा गुवार बिरादनो खिन्थु इयाव मा खालामनायदों बेखौ मिथिया आङो दायो इयाव मा खालामनायदों बेखौ मिथिया दा ओरैबायदि मेंबाय नै मेगन मोदैजों जाबाय फुंनिफ्राय ना फैनाय ओंखाम मोनजासै फार्स्ट टाइम जोङो ओंखामखौ जागोरनोसै बिनि उनाव माखासे जा हायो आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना थाफाबाय थादोलाय आंजोंहाय जोङो दायो ओंखामखौ बबाव मोनगोन बेखौ नागिर बै मुथ्लु बायदि सिम्बलाव मोनगोन बायदि मोनबाय आङो नङाब्रा बेयाव हाबनायनिया एबजेक्सनाव हाबनाय ना टिकेट गैया टिकेट नै सोंहोगोन र' बे लटारिखौ माला गल्डेन जुबलि मालानि टिकेट बेलाय बेखौ दाहाय लागोन र' जोङो बेयाव हाबग्रोनि सिङाव टिकेट अबाव लायो सोंनि र' अबाव मोनो टिकेटखौ ओरैजाय खोन्थानोसै आङो माने टिकेटखौ ओइयावसो फैदो टिकेट लायनोसै एबार जोङो फैबाय फैना टिकेटखौ लानोसै फार्स्ट टाइम टिकेट लानोसै टिकेट हरदोलै सारमोन बेसेबांथाय 20 थाखा ना टिकेट लाबाय जोङो एबार हाबनोसै ओंखामा जाबाय उखैबाय जोङो लाबाय नै 20 थाखा लायो 20 थाखा मोनसेयाव फार्स्ट टाइम टिकेट लाबाय ओमफ्राय जोङो दायो हाबनोसै इयाव मा लिरदोंथाय बेखौ एसे मोजां खोन्थानोसै आङो बेयाव रदै आं एसे बे जाहैबाय नै गौतमा दुलाराय बाथौ गुथु ओमफ्राय बैयाव मालाय दङ रुंसारि गलाब स्वर्गियारि गोसोखां दिन्थिफुं हाथारलालै ओंखाम जानो हाथारै बिसोरबो डिस्टार्बावसो आरोबाव फै जों हाबनोसै जोंहा ओंखाम उखैनो हाथारला इसोरा बिराद डिस्टार्ब खालामफैबाय थायो मा ओंखाम मोजां मोनजाया सिङाव गोसो बायदि मा मोनजागोन बायदि नोंथांमोना हाबना नायदो मा दङ जों मिथिया आदसा जों टिकेट लाखाबाय मा होथेलायोलै नोंसोरो होथेलायदो नामा जों ओरैनो हाबाना
फार्स्ट टाइम हाबबाय जोंखौ होथेलायदोंमोन माने एबार जोङो ओंखामखौसो नागिरखांसै ना अबेखै मोनो माने जोंना मेजरानो ओंखाम उखैनायसो नालाय जायनि माबायदिलै हाबाब दाहाय नागिरदोंमोन र' थौ नै खम्बला नांगौ बायदियावनो लाखानांगोन दाहाय जा ओरैजाय नै सिङाव ओरैजाय पेन्डेल ओरैजाय गासैखौबो मोनसे खोन्थागोन जों ओरैजाय नै ओरैबायदि नाहरलाय मेगना बोरैजाय जोंना ओइ खैसोबाय नुहुरदां ओइ नै जानाय थोंगोरसो नुहुरदों आङो फैदो एबार डाइरेक्ट थांगानोसै हा ओरैजाय थौ नाइटिंगेलनि जोङो ओंखाम हटेल नागिरदों दै फार्स्ट टाइम नागिर जों हटेल नागिरग्रोदों नै ओरैयाव नायनोसै इयाव मा मोनजागोनलै नायगोन र' इयाव ना बेदर नारजि हांसो अनला मैसो बेदर नागिरनि नै बिदि गिदिराव हाबबाया मोजां जागोन नालाय बेयाव नाङाथ' फिसायाव साबनांगौ जा जोङो मा होनो ढेकियाजुलि बाटासिफोर सनितपुर बेयाव मोनजाया ना खोन्थाजोबखाबाय आङो इयाव माथो नामबो गैयालै नाम गैयालै मा मोनजागोन ब्रा मा मोनजागोन बेयाव नामबो गैया नाम गैयावनो हाबनि र' जोङो मायदि हटेल हाबसै नुबायना नाम गैयि हटेलावसो हाबगोन जोङो गासिबो बेनार दंजोबो नै नुदोंना खिन्थु जों हाबदों माने दायो नै बेयाव नामबो गैया माबो गैया मा मोनजायो सोंगोन नै र' फार्स्ट टाइम मा मोनजागोन जों ओंखामसो नांगौ ना आधा घन्टा जों नेबाय थानो हाला एथ' गोजाननिफ्राय फैनाय ना जोङो ओंखायनो बारा गोबावथ' थानो हाला दै ठीक আছে नोंसिनाव मा ओंख्रि मोनजागोन ब्रा मा ओंख्रि मोनजागोन लकेल दाउ फार्स्ट एक नम्बराव औ 2 नम्बराव ओमफ्राय 2 नम्बराव अमा बेदर औ ओमफ्राय 3 नम्बराव ना औ ओमफ्राय 4 नम्बराव अमा बेदर नारजिजों औ ओमफ्राय अनला ओंख्रि 6 नम्बराव ओमफ्राय 7 नम्बराव जादों ओमफ्राय भाजा भुजा अनेक नाना रखम मैसो बेदर गैयाना ओइ मैसो बेदर गैयालै दा बुरजा जाले मैसो बेदर हा सङा बियो सङा र' सिफुलनि माथो बेयाव एसे खोन्थानोसै आङो मा खोन्थादोंथाय सोरजि बाथौ माने मा नुयो बेयाव जेनेबा बर'नि माखाखौ खोन्थादों ना न'खौ जेनेबा न'आव मा थायो आच्छा बेयाव मोनसे खोन्थानाय जादों माने बर' न'खरा माबायदि थायो आरो जेनेबा ना माने लामाया माबायदि जानांगौ बेनिफ्राय ओरैजाय खोलाहा मा थानांगौ नङा होमबा बर'नि न'खरा जेनेबा फार्स्ट टाइम न' लुयोबा माबायदि जानांगौनो लामाया बिदि जानांगौ आरो ना जेनेबा न' गंसे सोरजियोबा माने माबेथिं माबायदि न' लुनांगौ बेखौ माने खोन्थानाय जादों नङा होमबा ना माने जोंना बर'नि नेमाव जाहैबाय ओरै खोलाखैजाय गलि न'आव थानांगौ जाहैबाय बे गलि न' ना ओमफ्राय गलिजों लोगोसे इयाव थानांगौनो दिंखि ना मा होनोमोनलाय दिंखि ना मा होनो बेखौ दिखिसालि ओमफ्राय बियो उवाल गाहेन ओमफ्राय ओरैजाय सानजाहा थानांगौनो बाथौ माबानो बाख्रि ओमफ्राय ओरैजाय थानांगौनो बाथौ ओमफ्राय बाथौनि ओरैजाय साहानिखौ मा होनोमोनलाय न'मा न' बेखौ न'मा न' होनो ना बे जाहैबाय न'मा न' ओमफ्राय बैयो सौरा न' जेनेबा बर'नि न'फ्रा बिदि जानांगौ आरो ना बिदि आरो बेखौ जेनेबा बुजायनाय जादों आरो ओमफ्राय ओरैजाय फुख्रि थानांगौनो जों एसे रायज्लायनोसै आङो आयै हाबाब नोंस्रालाय माला फैलायनायलै गामिनिखौसो ग्रोब लोगो मोनफैबाय मैयानो फैदों आयौ हाबाब मा जादों हरदो आंबो जानोसै आयौ जायोलै नै बे गासिबो जों गामिनि गोजा गामिनि माने खाथिनि आरो नै मालाय बैरिया एसे खोन्थानोसै आं बेखौबो गोथाव ना थाइनै जाखागोनलां
जों बायनायसो दा बे सुवादा सुवाखैलै नोंसोर ओंखाम जाखांबाय सुवादासो फानखायो एबा माइदि सुदों जायखिया थेवबाबो जानोसै गावसोरबो जादोंनो गोथाव बाख्रिखौ एसे खोन्थानोसै आङो थिग बिदिनो माने गोदो माने बिदि खफ्रिबो थायोमोन ओमफ्राय सोरनिखौबा बाख्रिखौ आं नुदों ओरैजाय सानजाहाबो मोखां खालामो ओमफ्राय सोरबाया ओरै खोलाथिं जाहाथे माने माइखौ गारोबा सानजाहा गारनांगौ हयथ'बा साहा गारखोनांगौनो आरो आं जा मिथिनायाव आरो ओमफ्राय बैयो नैबेखौ मा होनोमोनथायब्रा बेखौ मा होनोमोनलै बेखौ माइलिख' आजिखालिथ' बिदिखौ दोनलानो खोमालै बांसिनानो दोनलाना ओमफ्राय जाय बुस्थुखौ नाङा माने बाख्रि आगानाव दोनो आरो ना ज'नो जेला नांगौ ओमफ्राय बेखौ आखौ लाबोफिनसिगोन बाहायफिनसिगोन आरो ना ओमफ्राय माबा सिफुंनिबो नाम थायो नामा सिफुंफोरनिबो माबा नाम थायो नामा स्किल नङा जेनेबा स्किलफोरखौनो माखौ मा स्किल होनो अबेनि आदैया आं राङापारा उरिलका आदसा बेसेसो थांखो फाननायफ्रा सोलिदों नङा होमबा ना सोब नोंनो बानायनाय गोजा ना आदसा ओमफ्राय अबावबा फानो नामा मेलाफोराव फानला बायो ना आदसा नैबे ओमफ्राय आदैनि ना बियाबनिफ्राय फैदों सुवापुर बियाब माने आंथ' मिथिला बाक्सानिफ्राय फैदों सोब नोंनो बानायनाय गोजा ना आंनो बानायनाय आदसा सेलिं थांनो थाखाय मानसिफ्रा लांदों ना आदसा अबेबा दखान दं नामा सिफुंनि दखान गैया फैलायबायना इयाव ओरैजाय खोन्थानि मा खालामदों इयावसो खोन्थानि बेखौ मा लिरदोंथाय खोन्थानि र' ओं हिलिं किलिं फुटसे बाथौआ मेन बाथौआ इयावसो दङ नोंबो आंबो थांनानै माने बाथौ खुलुमनो हायो मेन बाथौखौ एसे खोन्थानो आङो माने इयाव थानानै नोङो बाथौखौ खुलुमनो हायो आरो बोर बिनो हायो माने ओरैजाय खोन्थानोसै आङो मोजां नुदों कालारखौहाय खिन्थु बे जाहैबाय माने बानायदों बेखौहाय माने जास्ट कालारल' फुनदों माने बेखौ ओंखायनो मोजां बानायदों माने कालारल' फुनदों बेखौ कालारल' फुननाय ना कालारल'सो फुनदों मेन बाथ' बेनो ना बेनो ओमफ्राय गाबोन आलासिफ्रा बबाव फैगोन आलासिफ्रा जेनेबा बिथांमोननि बे माबाया बेनो जागोन ना मोसाखावरिफ्रा नैबे गाहायाव अडियेन्सफोरा बै गाहायाव ओमफ्राय बैयाव जे थगद बानायदों बेयाव मा खालामगोन बेवहाय जेनेबा आलादा जेनेबा हौवाफोरनिया आलादा हिन्जावफोरनिया आलादा आरो बिबानगिरिफोर गेदेमाफोर दङ ना बिथांमोननि आलादा आदसा इयाव जिरायगोन आरो जेनेबा ओमफ्राय आलासिफोरा इयावनो फैगोन गाबोन गिबियावनो बिथांमोना बेवहाय फैगोन फैनानै खुलुमफैगोन आदसा खुलुमखांनानैहाय बिथांमोना उनावहाय थिग আছে बेखौनो आरो मिथिनो ओमफ्राय बेखौ बानायनायाव सानबेसे लानाय ओरैनो नैबे बाथौ मन्दिरखौ बानायनाय ओरैनो 10-15 दिन ना सोब ओमफ्राय गासिबोथ' टेम्परारि गोजासो खोमा माजों बानायनाय जादों बेखौ माबा मोनसे फर्म टाइप आदसा आदसा ओइ जा टार्मकल ना टार्मकलजोंसो बानायदों नङा होमबा सोब माने कालार फुननाय गोजा नङा होमबा ना आदसा बेखौ बानाय मा होनदों 15 दिनसो 15 दिनजोंहाय जेनेबा कमप्लिट खालामनो हानाय जादों आरो ना आदसा ঠিক আছে ओमफ्राय माबा उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि बेयाव फैनाया बेसे गोबाव जाखो जों दाखालि 17 थारिख खालियावनो 17 निफ्राय दंफैयो 17 निफ्राय दंफैयो खामानियाव फुरा नांबाय दं आरो ना नाङै
दायो ओमफ्राय खामानिया साक्सेसफुल जानायनि गेजेराव मा बुंनो सानो? गेजेराव दङआनो माने साक्सेसफुलावहाय थांगासिनो दङ आरो जेनेबा गाबोन जुदि बिथां नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा जुदि फैयोब्ला बिथाङा जुदि जोंनि फारसे अननानैहाय जोंनि जा हास्थायदों जों जा हास्थायदों बेखौ जुदि बिथाङा माने फैलाङोब्ला होमबाना जों माने आरोबाव गोसोखौ मोजां मोनगोन नङा होमबा ना? बेबायदि आरो थिग আছে बिदिबा बेनिखायनो गाबोन फैदो नोंथांमोना